सांग्रांथि मेल आरो बेखौ बानजायदों उदालगुरि जिल्ला ब्रह्म धोरोम गागि लाइमोन आरो आइजो आफाद आरो बेखौ हेफाजाब होदों गुरुदेव कालीचरण ब्रह्म ट्रास्ट एबा फोथायफुंजि थावनिया जाबाय खायजामाथि लक्ष्मी मन्दिर जौसां बे हाबाफारिखौ दैदेननाय उदालगुरि जिल्ला ब्रह्म धोरोम परिचालना कमिटिनि मानिजाथाव आफादगिरि आरो बे दिनैनि फुं आरो बे मेहेरगोनां जि हाबाफारि बे हाबाफारियाव आं बुंगोन नोंथांमोना जोबोद खाफाल गोनां सासे जोंनि बर' हारिनि सासे राफोद सुबुं डक्टर अजित बर' गोरायुं गसाइगाव B.Ed कलेज आरो बिथाङा साहित्य एकाडेमि बान्था मोनगिरि दिनै बे हाबाफारियाव दंफैयो बेजों लोगोसेनो बे हाबाफारियाव जोंनि गेजेराव दङ बाबा मनरन्जन ब्रह्म गाहाय फोसावगिरि मिरु ब्रह्म धोरोम फोसाव आफाद आरो बे हाबाफारियावनो जोङो मोननो हादों दुलाराय मिरु ब्रह्म धोरोम आफादनि गाहाय नेहाथारि बिथां दुलाराय मिरु ब्रह्म धोरोम आफादनि लेङाइ आफादगिरि आरो लोगोसे बिथाङा जोंनि उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादनिबो लेङाइ आफादगिरि श्री सतेन्द्र बसुमतारी बिथां सासे मेंनो रोङै मावथि सासे जोंनि समाजनि बिथाङा दाल' नङा फरायसा समनिफ्रायनो जोंनि हारिनो बिहोमा होलांदों आरो बे हाबाफारियावनो जोंजों जिरायनो हानाय माजबाद समष्टिनि मोनसे समनि MLA मानिजाथाव मुस्रि रकेश्वर ब्रह्म आरो बे जोंनि हाबाफारियावनो जों मोननो हादों मुस्रि गहेन चन्द्र बर' गोरायुं खायजामाथि जौसिन फरायसालि मुस्रि कामाख्या ब्रह्म सोलोंथाइ नेहाथारि मिरु ब्रह्म धोरोम आफाद उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि नेहाथारि मानिजाथाव मुस्रि फिथारगोरा खुंख्रा दैमारि बिथाङाबो बहाय दङ आरो बेजों लोगोसे गोबां आलासि बहाय दङ बेनि गेजेराव दङ जोंहा बयनिबो सिबिजाथाव फुजिजाथाव बिराज महन बसुमतारी बिथाङा बहाय दङ एसे आगोलाव सिनायथि होदों बिथाङाबो गावनि फरायसा समनिफ्रायनो जानांगौ आरो जेब्ला बिथाङा बेंकआव साख्रि मावोमोन बे समावबो बिथाङा हारि सिबिनो नागाराखै मानसिफ्रा बुङो जे बेंकआव मावब्ला हारिनि खामानि मावनो सोलाबा समाजनि साननो सोलाबा नाथाय बिथाङा जेब्ला उदालगुरियाव SBI आव बिथाङा दंमोन बे समावबो बिथाङा समाजनि खामानि मावनानै बिहोमा होलांदों आरो दाबो बिथाङा साख्रिनिफ्राय रिटायार जाबाय दा बिथाङा बांसिन सम होनो हाबाय मानिजाथाव श्री बिपिन चन्द्र ब्रह्म आरो बेजों लोगोसेनो उदालगुरि जिल्ला ब्रह्म धोरोम आफादनि मानिजाथाव मुस्रि
गणेश ब्रह्म गाहाय नेहाथारि, मुस्रि शरण ब्रह्म लाइमोन आफादगिरि, मुस्रि जुदुराम बसुमतारि लाइमोन नेहाथारि, मुस्रिमा तमेश्वरी बाग्लारि आइजो आफादगिरि, मुस्रिमा मुगासी नार्जारि आइजो नेहाथारि, आरो लोगोसे गुरुदेव कालीचरण ब्रह्म ट्रास्टनि जानानै आं दहाय बुंखादों जे नोंथांमोननि गेजेराव सासे खाफाल गोनां दिनैनि जि हाबाफारि बेवहाय थांखि जानाय बुंथिगिरि महरै आरो बिथाङा ट्रास्टनि आफादगिरि डक्टर अजित बर' सार, मुस्रि पियारि महन ब्रह्म नेहाथारि आरो बे जौसाङाव जिरायनाय गासैबो आलासि बिथांमोननो आंनि खुलुमनाय सिबिनायखौ बावहरदों। आरो जोंनि बे सायनासालियाव जिरायनाय आङो फुङावनो फैनानै मोनसे गोसोआव सोंलु फैदों जे इसिबां फुं समाव जों जेब्ला सफैयो प्राय 10:30 एसे बारदों आरो 10:30 बारनाय समावनो जों नुदों बे सायनासालिया नोंथांमोना जिरायनानै जायगाखौ आबुं खालामबाय। जोबोद गोसोआव रंजानायबो मोनदों, थुलुंगा मोनदों आरो नोंथांमोननि जि आब्रुथि बेखौ नुनानै आङो सोमोनांदों। नोंथांमोना थारैनो गावनि धोरोमनि सोमोन्दै, गावनि हारिनि सोमोन्दै, गावनि दैदेनगिरिफोरनि जि बोसोन, जि बुंनाय बेखौ लानानै, धोरोम गुरुफोरनि जि फोरोंनाय, बिथांमोननि जि बाणी मेसेज बेखौ लानानै जि खामानि मावो बेनो रोखा मोनसे फोरमान होदों। आं दिनै गावनि व्यक्तिगत जिउनि गेजेरावबो नोंथांमोननो फंसे बाथ्राखौ बुंनांगोन। जेब्ला आङो बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि सायख'जायो, नोंथांमोना आंनो गोबां अननाय होदों। बेनि आगोलावबो आंनो गोबां सिबिनाय होदों, अननाय होदों। जेब्ला आङो गोब्राब देहानि मोनसे नोरजिया अबस्थायाव दंमोन, आं दिनै सिमान लागोन मानिजाथाव बिराज महन ब्रह्म बाबाया आंनि न'आव थांनानै आंखौ खबर लाबाय थायोमोन आरो आङो सासे गुबुन धोरोमारिमोनब्लाबो आंखौ बिथाङा बुंबाय थायोमोन जे नों गथ'नि मुङै, नों फिसानि मुङै जोङो मोनसे जयग खालामफैगोन जाहाथे नोङो मोजाङै मोजां बे नोरजिया देहानिफ्राय बारग'नो हायो। नोंगौ आं बे परिबेसखौ होनो हायाखैमोन बै समावहाय आरो बेनि उनावहाय आङो जेब्लानाखि बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि बिबानाव फैबाय, आंनि न'आव थाङै थाङै जोंनि बेवहाय जायफोरनाखि ब्रह्म धोरोमनि सिबियारि गेदेमा बिथांमोन दङ, गाहेला गाहेला, जायखौ नुबा जोंनि गोसोआव ओरैबायदि नाङो जे नंगौ बिथांमोनानो थार धोरोम गुरु। जोङो सैखात सासे धोरोम गुरुखौ नुनाय बायदि मोनो। बिथांमोना थांनानै आंनो आशीर्बाद हैदों, आंनो आर'नाइ गानहोदों आरो आं बिथांमोननि आर'नाइ गानहोनायाव आं गावनो लाजिनाय मोनदों। नाथाय आङो गोसोआव रंजादों नैबे जाहोनाव जे बिथांमोना आंनो आशीर्बाद होबोदों। आरो आं बेखायनो दिनै बुंगोन, नोंथांमोननि बे सांग्रांथि मेलाव जेसेबांनाखि सुबुंफोर फैदों, जे नोंथांमोननि जे धोरोमारि जि थुलुंगा गोसो लानानै खामानि मावनाय, बेयो हारियाव अराय गोजोर जानानै थाथों। दिनै जोङो जि मोनसे आयदाखौ लानानै सांग्रांथि मेलनि बाथ्रा बेवहाय जोङो खुंदों, बे लाइजामाव गोबां बाथ्रा बेवहाय बेरखांदों आरो बे आयदाखौ लानानैनो जों गासैबो बाथ्राखौ सावरायगोन जाखिनि हायो। आरो आं सानदों आंनिफ्राय साबसिन आंनि उनाव जाय गेदेमा बिथाङा बिबुंथि लाखिगोन, डक्टर अजित बर' सार, बिथाङा जोबोद मोजाङै आरोबाव बिबुंथि होलांगोन। आं बे समावनो सारनि सोमोन्दै आरो फंसे बाथ्रा बुंबावनो लुबैदों बिथांमोननि सिगाङाव। आं बेखौ जुदि खोन्थायाबा आंनि गोसोआ गुद गुद मोनबाय थागोन। 2021 मायथाइयाव डक्टर अजित बर' सारा
जोंखौ दिल्लीयाव लांदोंमोन। बिटिआरनि सोलोंथाइ बिफाना डक्टर अजित बर' सारनि दैदेननायाव बिटिआरनि सोलोंथाइ बिखान्थिनि सोमोन्दै दिल्लीयाव मा रोखोमनि सोलोंथाइ बिखान्थि दङ, मा रोखोम जाबाय थादों, बिनि सायाव नायनो थाखाय, बिनिफ्राय गियान लानानै फैनानै बिटिआरआव होनो थाखाय जोंखौ दैथायदोंमोन। आरो जोंनि दैदेनगिरिया डक्टर अजित बर' सारमोन। आं दिनै बिराद खाफाल गोनां होननानै सानदों, बै समनिफ्राय सारजों आङो लोगो मोनलायाखै, दिनै लोगो मोनदों। दाख्लै जेब्लानाखि सारा आंनो मोनसे मेसेज हरदोंमोन, आं जेब्ला बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि हिसाबै सायख'जानायाव अखानायै जोङो हौवाफोरनि गेजेराव सावरायदों। आं सारनो जास्ट मोनसे आंनिफ्राय टुइट हरदों, बेल'। नाथाय आं दिनै बिथांखौ लोगो मोननानै आंनि सिबिनाय आरो खुलुमनायखौ बावहरदों। मानोना बिथांनि दैदेननायाव जोङो जि रोखोमनि दिल्लीयाव 2021 मायथाइनि नभेम्बराव जों थांदोंमोन, बिराद गिदिर जाफुंसार मोनसे मिशन सारा दैदेननानै जोंखौ लानानै फैदों। आं बेखायनो आरोबाव दिनैनि बे खाबु मोननायावनो आङो सारनिसिम आंनि खुलुमनाय सिबिनायखौ आङो जासिहरबावदों। दा दिनैनि जि सांग्रांथि मेल, बेवहाय जिहेतु गुरुदेव कालीचरण ब्रह्म ट्रास्टनि बाथ्रा दंफायो, आं गिबियावनो मोनसे बाथ्रा रायखांनो लुबैदों जे नै बहाय बुंदों, मोनसे समाव बर' हारिया साखोन सिखोनखौ मिथियै, आन्थोर गैयै जौनि निसाजों दिन थांहोनाय, हिन्जाव बोनाय, हिन्जाव खावनाय, सिखाव दाखायत खालामनाय, समाज बेरेखा हाबाफोरनि थाखायनो बर'फोरा गुबुननि नोजोराव नेहाथ हारि, आनटचेबिलिटि होननानै सानजादोंमोन। बहाय मोनसे बाथ्रा दंबावो आरोबाव, बै समाव इंराजफ्रा बर'फोरखौ लायनो क्रिमिनेल रेस होननानै बुंनोल' बाखि थाबाय। माखौ बुङो क्रिमिनेल रेस? जाय हारिया सिखाव खावनो मोजां मोनो, जाय हारिया मालायखौ मोजां मोना, मालायनि जौगानायखौ नायनो हाया, बिसोरो सिखाव दाखात गासैबो गाज्रि खामानियावनो बेस्थ' थायो। बेबायदि मोनसे परिबेसआव बर'फोरखौ इंराजफ्रा क्रिमिनेल रेस होननानै बुंनोल' बाखि थाबाय। नाथाय गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि नाजानायाव जोंनि हारिखौ लायनो इंराजफ्रा बे क्रिमिनेल रेस होननायनिफ्राय गोजानाव दोनो। बेसेबां गिदिर बाथ्रा बियो! जोंनि आथिखालनि जायफोरनाखि अनजालि फरायसा फरायसुलि दङ, बिसोर गोबां बाथ्राखौ मिथिया। मानोना दिनैनि दिनाव जायफोर गियानखौ फरायसा फरायसुलिया मोनो, बे जाबाय खालि बिजाबनि गियान, थाखोनि गियान। बिसोरो बाहेरा बिजाब फराया, बाहेरा बाथ्राखौ बिसोर मिथिया। आरो बहाय होबावदों, 20 जौथाइयाव गुरुदेव कालीचरण ब्रह्मआ ब्रह्म धोरोम गायसननानै ब्रह्म धोरोमनि सानस्रि आदर्शजों बेफोर सुबुं बेरेखा हाबाफोरखौ होबथादोंमोन। गुरुदेव कालीचरण ब्रह्मआदि बे समाव होबथानो हादोंमोन, एसेबां गोरलैमोन ना होबथानाया? जोंथ' नुवाखै। नाथाय आंनि गोसोआव बुंदों जे गुरुदेव कालीचरण ब्रह्म आरो बिथांनि जायफोरनाखि मैखोम सोलोंसाफोर दङ, निश्चय बिथांमोना गोबां खस्थ' मोनदोंमोन। मोनसे हारियाव जेब्लानाखि माखासे गेनाखान्थि, इनाय अनागार, माखासे गाज्रि हुदाया बाहा लागोन, जायगा लागोन, बिनिफ्राय उद्धार खालामनाया गोरलै बाथ्रा नङा। जानो हागौ बे समाव गुरुदेव कालीचरण ब्रह्मआबो गोबां जेंना जेंसिजों मोगा मोगि जादोंमोन।
आरो बिनि गेजेरावबो नाथाय बिथाङा नांथाबनानै नाजानानै बर' हारिया मिरौ जिरौआवबो थांनानै थादों आरो दिनैनि बिथाथियाव सफैदों। नोंथांमोना आं मा मिथियो बांसिन मिथिगौ जे जाय समावनाखि गुरुदेवा हारिनि थाखाय गाबखांदोंमोन बे समाव बर'फ्रा गुबुन जौगानाय हारिनि न'आव हाबनो मोनलामोन, हाबनो होआमोन। मानो हाबनो होदों? बहाय बुंखादों साखोन सिखोन गैयै, आन्थोर गैयै, जौनि निसाजों नांथाबनानै थानाय, फोसाबनाय रीति नीति जेबो गैयै बेबायदि हारिखौ आरो बेनिफ्राय सिखाव दाखाय, हिनजाव खावग्रा, हिनजाव लांखारग्रा बेबायदि हारिखौ गुबुन जौगानाय हारिनि न'आव बोरै हाबनो होदों? जायखौ नुनानै गुरुदेवनि बिखा गोरबोआ थेरे बेथेर जादोंमोन। आरो बेनिखायनो बिथाङा गोबां फेर नांनानै बिराद गिदिर चेलेन्ज बिथाङा ब्रह्म धोरोमखौ बर'फोरनि गेजेराव फोसावदों। आं धोरोमनि सोमोन्दै बारा बाथ्रा बुंनो लुबैयाखै। दिनै बे समाव धोरोमनि सोमोन्दै बुंनायनि बाथ्रा नङा। आरो बेवहाय आंनिफ्राय साबसिन धोरोमनि सोमोन्दै बुंनो हानाय गोरों गोरा बिथांमोन दङ। बिथांमोना उनावहाय बुंगोन, गोबां हाबाफारि जों मोनगोन। बेवहाय जों दिनै मानि सायाव सावरायगोन? जि आयदाखौ आं दहाय बुंदों आरो बेवहाय होबावदों जे नंगौ दिनै जुदि जों नायोबा जे गामियावबो लेखा रोङै मानसि गैलिया। लेखा रोङै मानसि बेखायनो गैलिया जे गोदो जोङो उन्दैयाव न'खरसेयावनो साब्रै साबा दाहोना रुवाथि थायोमोन। दिनैनि दिनाव दाहोना रुवाथिनि जि कालचार, जि हारिमु बे जोबलांबाय। बै समाव सोर दाहोना थायोमोन, सोर रुवाथि थायोमोन, सोर बखालि थायोमोन? जायफ्रा लेखा रोङा, जायफ्रा हांखो सिनायनो रोङा। दिनै जुगा बिराद सोलायदों, ओरैबायदि गोख्रै सोलायदों। जों जाय समाव फरायसामोन, उन्दै समनि एलपि स्कुलाव फरायदोंमोन, हाइ स्कुलाव फरायदोंमोन, दानिफ्राय 30 बा 40 बोसोरनि सिगांनि बाथ्रा। गोबां दाहोना, गोबां रुवाथि, गोबां लावखार, गोबां बखालि, बिसोर लेखा सिनायामोन, लेखा रोङामोन। दिनै लेखा गोरों जाजोब्बाय, गैलिया फ्राय लेखा रोङा। बेखौनो बहाय बुंदों। नाथाय मा होनना बुंदों? बेनि गेजेराव समाजा अगेन आखुफोरनिफ्राय उदां जानो हायाखै। माबायदि? लेखा गोरोंफ्रादि समाजनि अगेन आखुनिफ्राय उदां जानो हायाखै। बे लेखा गोरों मानसिफोरनि समाजनि फारसे अगेन माखासे आखुफ्रा मा जाथावथाव? दिनै बेवहाय गिलु बालु मोनसे सावगारि बेवहाय बेरखांहोदों। जाय सावगारिया जोंखौ मालाबा दानाथ' खोमसियाव गिनांला, दाना सानावसो गिनांगौ। जोङो नुनानै बागदावखाङो बेफोर सावगारिखौ नुयोबा। बेफोर सावगारिखौ मिथिनानै खोनानानै जोङो बागदावखाङो। मानोना बे सावगारिया, बे गोथां सावगारिया जोंनावबो जानो हागौ नामा? बेयाव होदों गामि गांखंफोराव थाखो 8, 9, 10 फोराव फरायफुनाय उन्दै गथ'साफोरानो बैसोनि बारजों बुक्थिं जानानै बिजिरनाय गैयै गोसो थोनाय, दोनखारलांनाय, जुलि लाखोमानाय दिनै बांगासिनो दं। जाय समाव जों बिराद गिदिर गिदिर सिमां नुदों, बिथांमोनाबो साफा साफा बिमा बिफा, जोंनि बेवहाय अनजालु अनजालि फरायसा फरायसुलिफोर दङ। आरो जोंनि आइ आफा बिथांमोननिफ्राय जोंनि फरायसा फरायसुलिनि सायाव जोंहा समाजारि आफादफोर दं। बर' फरायसा आफाद दङ, बर' थुनलाइ आफाद दङ।
आरो नोंथांमोननि गावबागाव धोरोमारि फोथायनायनि गेजेरजों धोरोमारि आफादफोर दङ। दिनै जों बे माखासे सावगारिखौ नुनानै जों गिनो गोनां जादों आरो बे जेंनाया खिन्थु खमायाखै, बे बांबाय थादों। जायनि थाखाय सरकारा नोंथांमोना बयबो मिथिगौ, जायनि थाखाय सरकारा दिनै मा खालामनो गोनां जादों जे सरकारनि जि माखासे आयेनखौ दिनै खामानियाव बाहायनो गोनां जादों। आरो बे सरकारा जेब्ला आयेनखौ खामानियाव बाहायदों, खायसे मोजां मोनदों, खायसे गाज्रि मोनदों। दा नोंथांमोना बेखौ मोजां मोनो ना गाज्रि मोनो आं उनाव सोंगोन। नाथाय बिनि सिगां माखासे सावगारिखौ नोंथांमोननि बावहाय लाबोनांगोन जे मा सावगारिया मा गाज्रि आखुफ्रा जोंनियाव रोदा सुदों, जायगा लादों, समाजा बबे लामाजों खारदों। बेयाव बुंबावदों फेग्रा मुवा, जौ, बिरि, सिगारेट, गान्जा, ड्राग्स लाइमोन समाजाव सिमा गैयै जाबाय। जोंनि लाइमोनफ्रा जायफ्रा ड्राग्स लायो, गान्जा सोबो, जौ लोङो, दिनै बे मेलाव दंना गैया? आरो बिथांमोना दङब्ला बेखौ मा रोखोमनि लागोन? जोंनि अनजालि लाइमोनफ्रा दिनैनि जि बे गोथार हाबाफारिनि गेजेरजों जा माखासे रादाब थांगोन, बेखौ गोरबोआव लानानै खामानि मावनो हागोन। आरो जुदि खामानि मावनो हायोबासो जोंनि जि गिदिर थांखि, जि सिमां, बियो जाफुंसारो। दा आं सासे फोरोंगिरि हिसाबै मोनसे फिसा बिदिन्थि आं होनो लुबैदों सिगाङाव। बेवहायनो जोङो गोबां बाथ्राखौनो बुंदों। जों फोरोंगिरि हिसाबै जोंहा माखासे जोंनि सार दङ हिसाबै जोंहा आंनि लोगो बायदि जों गोदो कलेजावबो एखेमोन, मोनसे गहेन चन्द्र बर'। बिथाङा मोनसे जौसिन फरायसालिनि गोरायुं। बिथाङा मोनसे सरकारनि खान्थि बायदियै मोनसे साइनबर्ड होनांगौ फरायसालियाव, जे बे फरायसालियाव बिरि, सादा, थांखु सोबनो मोना, जानो मोना। बेखौ नुनानै फरायसाफ्रा निश्चय साहसबो खालामा। आरो बे हिसाबै फरायसाफ्रा बेवहाय जानो गोसोबाबो बिसोर जानो हाया, नाथाय बिसोर जाखुमायो, बेखौ जों मिथिगौ। बिसोर बाहेरायाव जाखुमायो। नाथाय मा जायो, बे एखे साइनबर्डनि सिङावनो थानानै जोंनि माखासे फोरोंगिरिफ्रा कमन रुमाव सादा नाबाय थायो। दा बे नियमा मा? फरायसाफोरनि थाखायल' नामा? फोरोंगिरिफोरनि थाखाय नङा नामा? जों एदावलायबाय थायो स्कुलावबो, जोंनियावबो। बेयावल' मोनसे साइनबर्ड दं, नोंथ' सादा जानो मोना। बेखौ फरायसाया नुब्ला मा सानगोन जोंखौ? जों मिनिनानै एदावलायो। दा बेबायदि माखासे सावगारिखौ जों नुनो मोनो। आरो बेखौनो सोरबा फरायसाया मिथिब्ला बुंगोन, सादा गावनो जायोबा आंखौ मानो बादा होनो? दा बेखायनो आं सानो जों माखासे बाथ्राखौ गाव बुंनानै मालायखौ खोनासंनायनिफ्राय गावनो बियो उदाहरन जानांगोन, एग्जाम्पल जानांगोन, जे आंनि जाया, आंनि सोबा। बिनि उनावसो जों फरायसाखौ बा गुबुनखौ जों बुंनो हायो। आंनि गोसोआ बिदिनो। दिनै जोङो माखासे समाजनि गाज्रि खान्थिनिफ्राय बारग'नो हादोंब्लाबो माखासेनिफ्राय हायाखै। जेरै दिनैनि दिनाव जोङो हिनजाव बोनाय खावनायखौ जोङो खोब खम नुयो। बेनिफ्राय जोङो रैखा मोनदों होननानै बुंब्लाबो बांद्राय बुंनाय जाया। नाथाय जौनि निसा, बे जौनि निसा होननाया खिन्थु समाजखौ मोनसे खुरिया बेमारा जेरैबायदि गाग्लोबदों,
बेबायदि बियो गाग्लोबबोदों। जौखौ जों रावबो मिथियै गैया जौआ मा बेसाद। आरो आं सानो गोदोनि दिनाव जोंनि आबै आबौआ जा रोखोमनि जौ लोंदोंमोन बिथांमोना जोबोद मोनसे साइन्टिफिकेलि बाहायोमोन जौफोरखौ। आंनि आबौआ जौ लोङोमोन नंगौ, नाथाय बियो एखेबारे हिसाबनि लोङोमोन आरो बियो मालाबा बायनाय जौ लोङामोन, न'आवनो संनाय जौखौ लोङोमोन। जों जायखौ माथानि जौ होननानै बुङो, माइब्रानि जौ होननानै बुङो, माइब्रानि अफ्रि होननानै बुङो। आंनि आबौआ 90 बोसोरनि बारा जोरनानै थादों। बिथाङा जेबो जायाखै। उनावहाय बिथाङा थैदों, बोरायनानै थैदों आरो मोनसिनानै थैदों। बिथाङा जौ गोरान होननायखौ लोङामोन, जायखौ जोङो सेरेप होननानै बुङो। आरो बिथाङा खुनु मोनसे दानि मा होनना बुङो इंराजियाव ब्लेक डग, गोसोम सैमा, माने लोगोफ्रा माला बुङोना माने गोसोम सैमा ब्लेक डगखौबो जौनि नामखौ होनो मोनैनि इंराजफ्रा मा होनो ब्लेक डग होनो। आरो बेखौनो जोंबो लोङो 8 PM नङा होमबा, अकेन ग्रौ आरो बिदिनो गोबां दङ। दा बेफोर जौखौ नुनानै जोंनि लाइमोनफ्रा दिनै बिसोरो न'आव संनाय जौखौ लोङा। दिनै बिसोरो बै गोजा, गोसोम, गोथां, गोमो, गुफुर बेखौ बिसोर लोङो। बिसोर बेखौ लोंखुमायो, लोङो होनबा गोरोन्थि जागोन, बिसोर लोंखुमायो। आरो बिदिनो लाइमोनफ्रा मा खालामो, माखासे ओरैबायदि बेसादखौ बिसोर लायो जाय बेसादफ्रा उन्दै बैसोनि गथ'फोरनि खर' मेलेमखौ फोजोबस्रांनो हानाय, बिसोरनि देहानि दाथायखौ गाज्रि खालामनो हानाय माखासे बेसादखौ बिसोर लायो। आरो बेखौ लाब्लानो फरायसुलिफ्रा मोजां साननो हाया जायो, मोजां देहाखौ मोननो हाया जायो, मोजां खामानिखौ मावनो हाया जायो। बिसोरो लाइमोन बैसोआवनो पेरालाइज बायदि जायो। दिनै जोंनि समाजाव बेबायदि गथ' गथायफ्रा गोबां दंसै। दा जों बेखौ मा खालामगोन? आं सानो बेबायदि फरायसा फरायसुलिखौ जोङो धोरोमनि बोसोनखौ गोरबोआव सोनानै होनायनि अनगायै धोरोम गुरुफ्रा, जायखि धोरोमानो थाया मानो गासैबो धोरोम गुरुफ्रा बेबायदि फरायसा फरायसुलिफोरनि गोसो गोरबोआव एखेबारे धोरोमनि बोसोनखौ सोनानै होनो हायागौ माने जों बेबायदि माखासे गाज्रि हुदाखौ जों गारनो हानाय नङा। बिमा बिफाथ' हाखाया। बिमा बिफाजों बिसोरो फेर मारियो, चेलेन्ज खालामो। बेखौ जों नुबोदों। जोंनि बर'फोरनि गेजेराव बे मोनसे गिलु बालु थासारिखौ जों नुबाय थादों। बेवहाय जोंनि भारताव माखासे खान्थि दङ। जौआथ' थाबाय, जुवा गेलेनाय, जुवाया जानो हागौ एसे खमायबाय, नाथाय आं मालाबा गोसोआव दुखु नाङो, मालाबा बुंनोबो गोब्राब मोनो, नाथाय बुंनांगोन। थांनाय बाराव जेब्लानाखि दुर्गा फुजा जादोंमोन, जोङो डिसिखौ लोगो हमदों, एसपिखौ लोगो हमदों आरो जोङो खावलायदों जे सारमोन, नोंथांमोना जेराव दुर्गा फुजा जायो अन्नानै बे जायगायाव, फुजा जानाय जायगायाव जुवाफोरखौ बन्द खालाम। जोङो डिसिखौ बुंदों, जोङो एसपिखौ बुंदों, बर' थुनलाइ आफादनिफ्राय आरो मोननैसो जायगायाव बेबायदि गाज्रि हुदाखौ जोङो होबथानो हादों। नाथाय आं दिनै सिमान लागोन जों गासैयावबो हायाखै। गासैयावबो मानो हायाखै? बेवहाय जायगानि मानसिफ्राबो खायसे लुबैग्रा थायो।
बे जोंहा फुजा कमिटिनो जोंनो माखासे इनकाम सोर्स नांगौ आरो बे इनकाम सोर्सनि थाखायनो जोङो जुवाखौ जोंनो पार्टिसन होनांगौ जायखौ बिसोर मा खालामो आनअफिसियेलि गनायथि लानानै खामानिखौ मावो आरो बेखौ नुनानैनो मानसिफ्रा बेवहाय सोर बांसिन गेलेयो लाइमोनफ्रा गेलेयो जाय बुजिनो हानाय बैसो जानाय बेबायदि सुबुङा बहाय थाना गाव गेलेयाबो बेफोर बिराद गिदिर जोंनि थाखाय जोंफ्रुनाय जेंना इंराजियाव बुंदों बार्निं प्रब्लेम मानोना बहाय जोंनो नांफानानै थायो दा जों बेनिफ्राय बोरै बारग'गोन बेफोर गिलु बालु समाजारि जेंना रायजो राजानो थांबाय जेब्ला जोङो उन्दैमोन मंगलदै भगतपारानि मोनसे थियेटार पार्टिया मोनसे नाटक दिन्थियोमोन बिथांमोना जौ आरो जुवा ओरैबायदि गोथां माखासे सावगारि बे जौ आरो जुवायाव बिथांमोना दिन्थिदोंमोन बेखौ नायोब्ला मानसिफोरनि मेगननिफ्राय मोदै गयो माने जौ लोंग्रा जौ फाग्ला थायोब्ला न'खराव जौ जुवाजों फाग्ला थायोब्ला न'खराव मा रोखोमनि जोबस्रांलाङो बे मोनसे सावगारिखौ गोथाङैनो बावहाय दिन्थिनाय जादों नाथाय बे बिथांमोननि थियेटारा बारा गोबाव थायाखिसै जोबलांबाय नाथाय बै समाव जों जायखौ नुबोदों दिनै बे सावगारिखौ जों दिनै माखासे जायगायाव जों नुनो मोनो माखासे न'खर दङ जाय न'खरा जौ जुवाजों जोबलांदों नोंथांमोननि सिगाङाव खोनासंहोनो हायो मालाबा समाव बिदिन्थि होनो गोब्राब मोनो 30 बिगा 40 बिगा हा गोनां न'खरा बोसोरथाम बोसोरब्रैनि गेजेराव जोबस्रांनायनि बिदिन्थि आंनियाव दं मानो जोबस्रांदों जुवा गेलेनानै मानो जोबस्रांदों जौ गेलेनानै आरो आं दायो बुंखादों नोंथांमोना आङो मुंखौ बुंनो हाया नाथाय आंनियाव गोथां बिदिन्थि जानानै दङ बेफोर सावगारिया जोंनियाव दं दानिया जों नायबावदिनि बहाय जि बाथ्राखौ बेरखांहोदों जे उन्दै बैसोआव हाबा लानाय जोंनि समाजा बेनिफ्राय बारग'नो हादोंना हायाखै थिग 2022 मायथाइयाव जानांगौ जिहेतु बिटिआरनि एडुकेशन पलिसिनि सेकेन्डारि स्टेजनि जेनेखि सोलोंथाइ बिखान्थिखौ नायबिजिरनाय बा बेखौ बानायनाय बेनि सासे सोद्रोमा आंबो जोंहा अजित बर' सारा आं दायो बुंखादों बिथाङा गोजौ थाखोनि बिथाङा बिबानाव दङ आं मोनसे जायगायाव थांदोंमोन जोंनि बे बाक्सा जिल्लानि एखेबारे सानजा सिमाय गान्धीबारि हाई स्कुल होननाय एकदम बिथोरथार बहाय जों बिदिनो फोरोंगिरिफोरजों सावरायदों खाथियाव मोनसे हाई स्कुल दङ आरो खाथियाव भेन्सार स्कुल दङ बर' मिडियाम एसामिस मिडियाम जेब्ला जोङो भेन्सार स्कुलाव थांबाय बहाय खोन्थाबाय जे जोंनियाव बहाय फरायसा खमायनायनि जेंनाया जाबाय उन्दै बैसोआव हाबा लानाय बाक्सा जिल्लानि एकदम सानजा गान्धीबारि हाई स्कुल होननानै बुङो बेनि खाथियाव आरो खोन्थाबावबाय जे दाख्लि सासे हिनजावसाया क्लास 8 आव फरायनाया लायनो फोरोंगिरिफोरखौ हाबा जानो थाखाय इनभिटेसन कार्ड फैदों जोङो मिनिदों आं सोंदों नोंथांमोना थांदों नामा होननानै सार थाङाखै जाबाय बासायबाय होनना बुंबाय आं नोंथांमोना थाङाखैबा बासायबाय दे खिन्थु थांनायबाथ' नोंथांमोनखौसो जेलाव हरग्रोनांगौमोन नङा होमबा सासे 8 बोसोर फरायबाय थानाय हिनजावसाया बे क्लास 8 आव फरायबाय थानाय हिनजावसानि बैसोआ बेसेबां जायो हार्डलि 14
जिथाम जिब्रै आरो बे हिनजावसाया फोरोंगिरिफोरखौ गावनि सारमोनखौ लेंहैदों आरो हाबा जानो। बे सार आंनि हाबा दङ, नोंथांमोना हाबा जानो फैदों। खाफाला मोजां, जोंनि समाजनि नङा, हारसा समाजनि। दा जोंनि समाजावबो दङ। आरो दिनैनि दिनाव आं दहाय बुंखादों जे सरकारा दिनै बेखौ होबथानो थाखाय माखासे हाबाफारि आखायाव लादों। जाय आयेनखौनाखि मा होननानै बुंदों 1952 मायथाइयाव जोंनि भारतनि हिन्दु मेरिज एक्ट बाहाय दंखायो। बे जोंनि भारतीय मोनसे आयेन बाव गोलैयो। दिनै बेखौ जोङो फरायसा फरायसुलिनो खोन्थानांगौ जे खबरदार। आरो दिनै सरकारा बेखौनो मावदों। दानि हमबाय थादोंना, जोंथ' होनदों जे बाङालफ्राव बिराद गोलैदों, बाङालफ्रा बिराद हमजादों। नङा, जोंनि बर'आवबो दङ। जोंनि बर'आवबो बिराद दङ उन्दै उन्दैयाव हाबा लानाय। दा गासैबो हमजाजोबदों। डक्टर हिमन्त बिश्व शर्माया राय जानानै एसे हमथादों, खिन्थु हमफिनसिगोन बियो। रावबो बारग'नाय नङा। आरो जोंबो मोजां सोमोन्दो हमनांगौ। जोंनि धोरोमारि आफादफ्राबो जों थुलुंगा होनांगौ सरकारखौ थिग जादों होननानै हमजोबथारनांगौ। सरकारा बायद' जाबाय दायो। जों बांगाल समाज बायदि जाहोनो हाया। जोंहा दिनै हा हु गैलिया। जोंहा दिनै गोबां जेंना दङ। बेखौ जुदि फोजोबनांगौबा सरकारखौ जोंबो खेंसालिया भाबै मदद होनांगोन, जोंबो थुलुंगा होनांगोन। आरो बेयो बिराद गिदिर समाजारि जेंना। उन्दै बैसोआव हाबा लानानै गोरोन्थि बुजिनाङा, बेवहाय गोबां जेंना थायो। उन्दै बैसोआव हाबा लानानै बिसोरनि गथ' गथाया जेरैबायदि राफोद जानांगौ बेबायदि जाया। समाजारि जेंना जानानै थायो। गावसोरबो समाजारि जेंना, बिमा बिफाया, बिसोरनि गथ'आबो समाजनि जेंना जानानै थायो। आरो बेनि उनाव मा जाहैगोन, बिसोरो रांखान्थियाव गाज्रि जानानै बिसोरनि गोसोआ बायग्लिनानै समाजनि गाज्रि खामानि मावग्रायाव बिसोरबो जाहैयो। बेखायनो जों बेनिफ्राय बारग'नो थाखाय बे बिथिंखौ जों नोजोर होनांगोन। जोंनि गथ' गथायफ्रा, जोंनि फरायसा फरायसुलिफ्रा बे मोनसे गाज्रि हुदानिफ्राय जोङो रैखाखौ गावनो खालामना लानांगोन। दा होनना बुंदों जे जोंनि भारतनि हिन्दु मेरिज एक्ट मथेबा सासे हौवानि बैसोआ खमावबो 21 बोसोर जानांगौ आरो हिनजावसानि बैसोआ खमावबो 18 बोसोर जाथारनांगौ। जोंनि फरायसा फरायसुलि फंबाय बिनानाव, नोंथांमोनाबो गोसोआव लाखि। जेब्ला जोङो इडुकेसनखौ जों फरायदोंमोन, बेवहाय मोनसे बाथ्रा बुंनाय दंमोन जे लाइमोन बैसोआलायनो बिराद गिदिर बारहुंखा बायदि, स्टर्म एन्ड स्ट्रेस। जों बेनिफ्राय जेब्ला बारग'नो हागोन ना, नोङो भबिष्यतनि गासैबो समखौ नोङो आरामसे नों बारहोबाय थानो हासिगोन। सोरनि जिउआवलाय बारहुंखा फैया? बयनावबो फैयो। नाथाय बे बारहुंखायाथ' थाबाय थाया। बे बारहुंखाखौ जों बारहोनो नाजानांगौ। दिनै आङो बेखायनो सरकारखौ बाख्नायगोन। डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा नंगौ जोंनि माखासे बिथिङाव मोजां खामानि मावाखै, नाथाय माखासे बिथिङाव मोजांबो मावदों। जों बेखौ बाख्नायथारनांगोन जे बे उन्दै उन्दै बैसोआव हाबा लानायफोरखौ दिनै बिथाङा हमै हमै सरकारनि आलासि बानायदों। जों मोजां मोनो। बिथांमोना सरकारनि ओंखामखौ जाबाय थाथोंसै। आरो जोंबो जोंनि समाजनि गेजेराव बे मेसेजखौ होनांगौ। जोंनियावबो जों फरायनायाव आं जेरावनाखि जि स्कुलाव फोरोङो बेवहाय 7 साब्रैसो 9नि हिनजावसाफ्रा गोमादों। आरो जों सोंदों मानो फैयाखै बिसोरो? हाबा जाबाय सार होननानै बुंदों। बे 7 साबा हिनजावसाफ्रा हाबा जाबायबा बिसोरखौथ' हमजागोन दायो। बेखौ सरकारा हमनांगौ। जों बेखौ खावलायदों सरकारनि सेराव।
ड्राग्सनि बेलायाव आं आरो मोनसे खोथा रायखांबावनो लुबैदों नोंथांमोननि सेराव ड्राग्सनि गोहोमा जोंनि बर'फोरनावबो गोबां हाबबाय आरो बे ड्राग्सआव मा थायो जों बेखौ एसे मिथिनो गोनां जे जोङो ड्राग्सआथ' माखासे जायगायाव थायो जेरै साहायावबो थायो काफिन होननाय माखासे बेसाद थायो साहायाव आरो बेखायनो बिराद मोजां बुजिग्रा मानसिफ्रा मालाय साहाबो लोङा कफियावबो थायो साहायाव थायो बे काफिन होननाया नाथाय बियो बांद्राय लाबासो गाज्रि खालामो बेखायनो जायफ्रा बुजियो बिसोरो साहाखौबो मा खालामो कफिखौबो खोब खम लोङो हिसाबनि लोङो खायसे लोंसाया मानोना बिथांमोना मिथिगौ जे बे साहायावबो कफियावबो काफिन होननाय मोनसे बेसाद थायो जाय काफिनखौ एनार्जि ड्रिंक्स जोंले बे मानसि गेदेरफ्रा लोङोना एनार्जि ड्रिंक्स कुल ड्रिंक्सफ्राव बे काफिनखौ होयो बेखायनो एनार्जि ड्रिंक्सफोरखौ उन्दैफोरनो लोंहोनाय जाया दा बियो माखासे लोंग्रा बेसादा बारा थायो आं दहाय जेखौ बुंदों जे एनार्जि ड्रिंक्सफ्रा बारा थायो जों मा होनना बुङो थाम्स आपफ्राव बारा थायो कका कलायाव बारा थायो बेफोर काफिनफ्रा थायो नाथाय नैबे ड्राग्स जों ड्राग्सनि जायगायाव बाथ्रा बुंदों जेरै नोङो गान्जानि बाथ्रा बे गान्जायाव बियो बिबाङा जोबोद बारा थायो मेरिजुआना जेरै गोदो इंराजफ्रा जोंखौ खानि जानो होयोमोन इंराजफ्रा आसामनि मानसिफोरखौ भारतनि मानसिफोरखौ जेराव जेराव खानि आफिं आबाद जायो बेवहाय खानि जानो थुलुंगा होयोमोन मानो थुलुंगा होयोमोन जे बेखौ जायोब्ला मानसिया हथारै मोनसे एनार्जि फैयो जे जायखौ बे एनार्जि गोहो फैयो नाथाय बेनि गोहोमा लासैनो सासे मानसिखौ बेनि साननो हानाय गोहोखौ गैया खालामो बेनि एनार्जिखौ लासै लासै गैया खालामो बेखायनो इंराजफ्रा गोदो आसामनि मानसिखौ बर'फोरखौ भारतीयफोरखौ आफिं जानो खानि जानो थुलुंगा होयो बिसोरो मिथिगौ जे बेयो मोजां नङा दा जों बेनिफ्राय बारग'नांगौब्ला जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ बेवहाय सिख्लाफ्रा बारा इनभल्भ जाया जोंनि हौवासाफ्रा बाहाय बांसिन नांथाबनाय थायो आरो जों दुखु मोनो जोंनि समाजनि माखासे मोजां मोजां न'खरनि फिसाफ्रानो बिसोरो माखासे जायगायाव थानानै दोनजानानै न'आव थाफैफिननो गोनां जायो बिसोर सोलाया बे जोंनि थाखाय समाजारि जेंना बेखौ जों माबोरैहाय फोजोबनो हागोन बिनि थाखायबो आं सानदों जोंहा दिनै जिबायदि मोनसे गोथार हाबाफारि लादों बिथांमोननि गेजेरजोंनो जाहाथे बिथांमोना दिनै बेवहाय बिराद जोङो सावरायबाय जोंनि आलासि बिथांमोना बुंलांगोन माखासे बाथ्राखौ बे बाथ्राखौ नोंथांमोना मिथिनायजों लोगोसे जोंनि गासैबो धोरोमारि गासैबो समाजनि मानसिफ्रा जाहाथे बेखौ मिथियो बिनि थाखाय जोङो राहा लामाजों सानलायनांगोन बिनि थाखाय जों खामानि मावनांगोन बिसोरो बेखौ मोनजायाबा फाग्ला बायदि जायो जाय गथ'फ्रा ड्राग्सखौ जागा बे गथ'फ्रा बेखौ मोनजायाबा फाग्ला बायदि जायो ओरैबायदि उत्सबल जायो बिसोर थारमाने बे समाव बिसोरो जेबो खामानिखौ मावनो गिया बिसोरो बिमा बिफानाव फैसा बिगोन खेबसे बा खेबनै बिगोन बेनि उनाव जुदि बिसोरो बिनानै मोनाब्ला बिसोरो सिमा बारो बेखायनो आइ आफा नोंथांमोना एसे साबधान जा बे बेलायाव जोंनि समाजाव दिनै गोबां दायित्व दङ बे बिथिङाव जों दिनै लाइमोनखौ लानानैसो बांसिन खर' सानो गोनां जादों आरो लाइमोननि गेजेराव हिनजावसाफ्रा नङा हौवासाफ्रा जोंनि बर' समाजाव बेनि गोहोमा बारासिन जादों जों मालाबा सावरायो जौमा फरायसालिनि बिबुंगोराफोरजों जों सावरायो जों सोङो
जाय नोंथांनियाव इक'नमिक्स डिपार्टमेन्टआव साबैसे बर' सेंग्राफोर दङ साबैसे बर' हिन्जावफोर दङ हिन्जावसाफोर दङ बर' डिपार्टमेन्टआवनो पलिटिकेल साइन्सआवनो जिखुनु आयदायावनो कम्पेरेटिभलि दिनैनि दिनाव जुदि जों नायोबा 20:80 हौवासाफ्रा 20 हिन्जावसाफ्रा 80 मानो सेंग्राफोर खोनादोंना हिन्जावसाफ्रा 80 हौवासाफ्रा साबैसे 20 आं बारासो बुंबावदों दा थांनाय मा जाहैबाय जोंहा दिनै आलासि बिथाङाबो निश्चय मिथिगोन टेटआनो होन टेटआनो होन बेंकआवनो होन जिखुनु इन्टारभिउ जाया माने हिन्जावसाफ्रा बांसिन मासि मोनो दा पास जायो मिथिबाय बेनो मोनसे बिराद रोखा मोनसे सावगारि जोंनि समाजनि हौवासाफ्रादि जिखुनु मोनसे खामानियाव बिसोरो कनसिस्टेन्सि गैया बिसोर नांथाबनानै खामानि मावा बिसोर बिराद माने आवसारि बायदि बेखौ जों दिनै नुबाय थादों बे जोंनि थाखाय मोजां नङा रायजो राजा बिथांमोन दा जों बेनि थाखाय ज' सानलायनांगोन दिनै बेवहाय उदालगुरि जिल्ला ब्रह्म धोरोम आफाद बिथांमोना बेखौ बिराद मोजां सिन्था खालामदों आरो बेखौ मदद खालामदों गुरुदेव कालिचरण ब्रह्म ट्रास्टनि जानानै जयै जाय गुरुदेव कालिचरण ब्रह्म ट्रास्टनि जानानै होननाय लोगो लोगो जोंहा मोनसे गोसोआव श्रद्धा फैखायो जे बिथांमोननि साननाया बेसेबां गोथार जेराव साननाया गोथार खामानि मावनायाबो गोथारथि थायो रायजो राजा बिथांमोन गोसोआव लाखियो जेराव साननाया गोथार खामानि मावनायावबो गोथारथि थायो जेराव गोथारथि थागोन बेवहाय जौगानायनि फैगोन जोंनि समाजाव गोबां माखासे गाज्रि हुदाखौ जों गावनो फोजोबनांगोन दिनै बर'फ्रा माखासे हुदा थायो खायसे मोजां दं खायसे गाज्रि दङ जों बुंनो नागिरो जे बर'फ्रा जारिमिन गैया जोंहा माने बुरुनजि गैया जोंखौ गोदो एखेबारे जोंनिखौ सावजोब्बाय दा जोङो मालायखौ दाय होबाय थाबाय थाया दा दिनै जों गावनो बानायनांगोन जोंनि बुरुनजिखौ जोंनि जारिमिनखौ जोंनो लिरफिननांगोन जोंनि जारिमिन गैयैखौ जोङो गुबुन हारिखौ बुंबाय थाबा जाला जोंहा दिनै गोबां गोरों मानसि दंसै ओरैबायदि गोरों मानसि दङ जायफोरखौ लानानै जोङो दिनै गुबुनजों फेर मानिनो हायो गासै बिथिङावनो दा दिनै जोंहा जोंनि समाजखौ जुदि फोसाबनांगौबा जोङो सोरबा एसपिखौ बुंनानै सोरबा बिसिखौ बुंनानै थांबाय थाब्ला जानाय नङा जोङो बिसोर मिनिगोनसो जे नोंथांमोननि समस्याखौ नोंथांमोनाबो मावदो बेखौ बिथांमोना जोंखौ खोनासंहोयो बेखायनो आं दिनै बिराद मोजां मोनदों नोंथांमोना इसिबां गिदिर मोनसे थांखि लानानै बे खामानिखौ मावदों बारा गोलाव बाथ्रा बुंनो लुबैयाखै आङो मिजिंथिदों जोंहा आलासि दंबावखायो जिहेतु आरो आं सारनि बिबुंथिखौ जोबोद खोनासंनो लुबैदोंमोन नाथाय जोङो मासबाराव थांनांगोन आरो उनाव फैबावनांगोन बेखायनो आं सानदों दसे सम बेवहाय थाबावगोन आरो बयनिसिमबो आंनि खुलुमनाय सिबिनायखौ बावहरदों जिहेतु जोंहा गोदान मोनसे रंजानाय सान रंजालि बैसागु बे फैगासिनो दङ बेखौ जों बयबो रंजा गोथार गोसोजों रंजा जोङो गावनि थाखानायजोंनो जोङो रंजानांगौ जोङो गुबुननिफ्राय हावदार लानानै रंजानाङा जोंनि हारिमु जोंनि रीति बियो साबसिननिफ्राय हामसिनखा बेखौ जों बानायनांगौ बेखौ जों फोसाबनांगौ मोनसे हारि दानायाव माबा मोनसे गोरोन्थि नुदोंब्ला बेखौ जोङो फोसाबनायाव आं सानो बे गिदिर गोरोन्थि जाया बेयो मोनसे जौगानायनि बाहागोसो बियो
जौगानायनि फारि जौगानायनि मोनसे बाहागोसो बि जोङो साबसिननिफ्राय हामसिन बानायनांगौबा जोङो फोसाबनायखौबो लाबोनांगौ बारा गोलाव बुंनो लुबैयाखिसै रायजो राजा नोंथांमोन जोबोद मोजां मोनदों नोंथांमोननि बे जायगायाव फैनानै आरो नोंथांमोननि गेजेराव नुजानो मोननानै आरो आं दहायनो बुंखादों आं गावखौनो जोबोद खाफाल गोनां सानदों जे आं दिनै बहाय फैनानै आंनिनो सार डक्टर अजित बर' सारखौ लोगो मोनफैदों आं जोबोद गोजोननाय मोनदों बिनि अनगायैबो गोबां बहाय गोरों गोरों सुबुंफोर दङ आं सासे सामान्य फोरोंगिरिसो नाथाय बहाय जायफोर जिरायदों गासैबो गावबा गाव बिथिङाव गोरों बिथांमोना गासै गाव गावनि बिथिङाव रावबो उन नङा रावबो खम रोंनाय मानसि बहाय गैया बिथांमोननिसिम खुलुमनाय सिबिनायखौ बावहरदों आरो बे गासैबो जोंनि जौसाङाव जिरायनाय आइ आफा बिदा फंबाय आरो जोंनि इयुन जोलैनि जों जायखौ लानानै गोबां सिमां नुदों जोंनि अनजालु अनजालि फरायसा फरायसुलि बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनि अननायखौ बावहरदों गेदेरफोरनो खुलुमनाय सिबिनायखौ बावहरनानै आंनि जि मोनसे बहाय बिबान होदोंमोन बेवहाय बिबुंथि लाखिनानै आं बेयावनो फोजोबबाय गोजोन्थों खुलुमबाय